हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसाम राइफल एडमिट कार्ड माब्ला होगोन होननानै गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा फाइनाली नोंथांमोना डाउनलड खालामदो ट्रेड्समेन आरो टेक्निकल दाखालि जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन आसाम राइफल दा बे पस्टनि एडमिट कार्ड होबाय नोंथांमोना डाउनलड खालामदो बेनिफ्राय डिसेम्बराव दङ माखासे रिलिया दा नोंथांमोना एडमिटआव थागोन माब्लानिफ्राय जागोन गासिबो डिटेल्सखौ मोनगोन नभेम्बर लास्ट उइकआवबो जानो हागौ दा बिदिब्ला जों बेयाव फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना फैनाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्राय लिंकखौ नोंथांमोना चेक खालाम डिसक्रिप्शननिफ्रायनो डाउनलड खालामनो हागोन दा बेयाव फैनानै नोंथांमोना मोनसे अपसन मोनो रिप्रिन्ट थ' नोंथांमोना बे रिप्रिन्टआव थुनाय लोगो लोगोनो एडमिट कार्ड डाउनलड खालामना लानो हागोन दा बेखायनो जों बे अपसनाव नोंथांमोना थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि पेजआ अपेन जागोन बेनिफ्राय नोंथांमोना कल लेटार मोनबाय आरो रिलिनि थाखाय आसाम राइफलाव दा बेयाव ओरैबायदि अपसन होदों इमेल आइडि बेनिफ्राय एप्लिकेसन आइडि दा मोननैनि गेजेराव जायखिजाया मोनसे होनानै जों नायनो हायो बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै जों नायनो हायो दा बेनिफ्राय खेबसा मोनदों नोंथांमोना खेबसाखौ होबानो जाबाय दा जों फार्स्टलि जोङो इमेल आइडिखौ बेयाव होनो हायो गोसोआव दङब्ला नोङो माखौ होदोंमोन एप्लाइ खालामनाय समाव बेखौ बेयाव होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना होबानो जाबाय बेनिफ्राय खेबसाखौ बक्सआव होदो बेनिफ्राय गेट डिटेल्स बेयाव थुना हो नोंथांमोना बे गेट डिटेल्सआव थुनाय लोगो लोगोनो श' जागोन आरो बेनिफ्रायनो नोंथांमोना एप्लिकेसन फर्म एबा एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायो दा बिदिब्ला जों बेयाव नायनोसै लोगोफोर दा खेबसाखौ सिनायाबा नोंथांमोना रिसेट खालाम आरो अब्ला बियो चेन्ज जायो दा बिदिब्ला जोङो गेट डिटेल्सआव थुनानै एडमिट कार्ड डाउनलड खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दा सासे साबस्क्राइबार हरदों बिथाङा गावनि आइडिखौ थ' थेंक इउ स' माच थ' नोंथाङा हरनायनि थाखाय दा नायदो लोगोफोर माबोरै डाउनलड खालामो नोंथांमोना बेयाव आइडि नाम्बार एबा इमेल आइडि होनानै जोङो डेट अफ बार्थ होनानै डाउनलड खालामनो हायो स' दानिया जोङो गेट डिटेल्सआव थुफिनबावनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो एडमिट नोंथांमोना कल लेटारा श' जासिगोन दा जों बेयाव थुबाय लोगोफोर बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइड पस्ट मोनदों बे जाबाय कुकआव खालामदोंमोन ट्रेडमेन्टआव दा बेनिफ्राय नोंथांमोना प्रिन्ट कल लेटार मोनसे अपसन मोनो गाहायाव बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो बेनिफ्राय पेमेन्ट स्टेटास बेखौ नांला जास्ट नोंथांमोना प्रिन्ट कल लेटाराव थुना हो गाहायाव दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना कल लेटारखौ प्रिन्ट खालामनो हायो आरो दा बेबादि श' जाबाय दानिया बेयाव नायदो लोगोफोर नोंथांमोना नै बाक्सा डिस्ट्रिक्ट बेबादि ओंखारदों दा बेनिफ्राय नोंथांमोना बेयावनो फट' फैयाबाबो जेबो नङा खायसे फट' फैयाखै नोंथांमोना थांनानै कल लेटार लानानै एडमिट कार्ड गासैखौबो लांफानानै नोंथांमोना अरिजिनेल डकुमेन्ट्स लांफानांगोन बेनिफ्राय रिपर्टिं टाइम नोंथांमोना 8 AM आव थांनांगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि रिलिया बेना जाबाय डिसेम्बर 7 थ' डिसेम्बर 7 बेनिफ्राय एड्रेसा जाबाय PhD सेन्टारा डिमापुर नागालेण्ड थ' नोंथांमोना नागालेण्डआव थांनानै जाय जेराव गोलैदों बेयाव थांनानै नोंथांमोना रानिं खालामहैनांगोन दा बेनो लोगोफोर रानिं खालामनांगोन नोंथांमोना लांफानांगौआ जाबाय कल लेटार लांफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना फट' लांफानांगोन आरो फट'आव नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन दा गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबनांगोन जायखिजाया डकुमेन्ट्स नोंथांमोना मा दं गासैबो अरिजिनेलखौ लांफाजोब बेनिफ्राय डमिसाइल सार्टिफिकेट लांफाथारनांगोन आरो बे गैयाब्ला PRC थाब्लाबो जायो जायखिजाया PRC गैयाब्ला नोंथांमोना डमिसाइलखौ लांफाबानो जाबाय बेनिफ्राय फट' 10 कपिस नोंथांमोना लांफानांगोन स' बेनोसैमोन लोगोफोर एडमिट कार्ड डाउनलड प्रसेस नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव